आङो नमिनेसननि फाइलखौ आं साबमिट खालामगोन मानो होनना बुङोबा आं दिनै रायजो राजानि मोजां मावनो थाखाय दिनै दाङ'रिया चन्द्रन ब्रह्मआ दिनै बिसिबां मानि सिगां खामानि मावलांदोंमोन बेखौ नुनानै दिनै रायजो राजाया आंखौ गसंनो थिननायलाय आंखौ मोजां मोननायलाय बिनि थाखायनो दिनै आं रायजो राजानि थाखाय मावनो ओंखारदों आङो डेभेलप मावगोन आरो आं रायजो राजानि थाखाय आं देखायगोन सिगां माबायदिमोन दिनै माबायदि जाखो बेखौ आं रायजो राजानि सिगाङाव देखायनानै आङो दिन्थिथारगोन आरो आंनि देरहानाय 100% आङो 85,000 भटआव आं देरहागोन। आच्छा खोनानो मोनो दे नोंथांजों लोगोसे आसाम जातीय परिषदआ माने लोगो जादों लोगो जायाखै माने बिनि दलनि मानसिफ्रा फैदों दिनै खोथाया माबायदि दिनै बिसिनि जातीय परिषदनि माबाया आंजों लोगोआव फैबाय सैथो बियो बिसोरो जाहैबाय आंनो दाख्लै टिकेट होनायनि माबा बुंदोंमोन बिनि उनाव आङो दिनै खोनानो मोन्दों BPFजों बिसोरो एलायन्स नै बिनि थाखाय आंनो टिकेट जासिबाबो आं बेखौ लानाय जायाखै। आच्छा नोंथाङानि एगेन्स्टै दङ गोहोगोरा दलफोर जेरै बुंनो लादो चन्द्रन ब्रह्म जयन्त बसुमतारी UPPL आरो BPFनि दायो बिथांमोनजों नोङो माबायदि फेर फाथिगोन माबायदि गेलेनो थाखाय साखाफारा जादों बेखौ आंखौ रायजो राजाफ्रानो आंखौ मदद होगोन दिनै आङो रायजो राजानि दारैनो आं देरहागोन रायजो राजाया दिनै आंखौ माने सापर्ट होनायजोंनो आं देरहागोन बेनो आरोखि। थारैनो नोंहा जोङो गोबां समाव इलेक्सन गेलेनायाव नुनो मोनबाय गोबां बेबायदिनो नोंथां बायदि केन्डिडेट ओंखारो आरो इन्डिपेन्डेन्टलि ओंखारो खिन्थु भट समनि सानसे साननैनि सिगां उइथ्र' खालामो नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो? दिनै आङो बेवहाय नुजाफैनाया दिनै आङो 500-600ल' आं मानसि लिंदोंमोन दिनै बेयाव नाय नोंसोर नुबाय बेसेबां हाजार मानसि दङ 6,000-7,000 दिनै फैदों दिनै आरो न'खरसेयाव जुदि 6,000-7,000ल' जुदि फैदोंब्ला बेयावथ' फेमिलिफ्रा 7-8 थायो अब्ला आंनाव बेसेबां सापर्ट खालामगोन निस्सय देरहागोन आङो आसा दङ आङो 100% देरहागोन आङो 85,000